एबार जिहेतु आङो मन्त्रि मोनबावगोन आं बेखौ फुरा कनफिडेन्टआव दङ आरो बे हिसाबै आं बिराद गिदिर गिदिर बुस्थु सानदों थ' एबार आं बिराद सानदों आंथ' मावनो गोसोजोंथ' बिराद मावनो गोसोखामोन खिन्थु थांनाय 10 बोसोर आं जिहेतु एमएलए हिसाबै मावनांबाय बेनि गेजेरावबो 4 खावसे बोसोर आं अपोजिसन एमएलए जाबाय बेखायनो हाजोबाखै एबार जिहेतु आङो मन्त्रि मोनबावगोन आं बेखौ फुरा कनफिडेन्टआव दङ आरो बे हिसाबै आं बिराद गिदिर गिदिर बुस्थु सानदों अकल आङो समस्तिल' सानबा जाला उदालगुरि हिसाबै एबार नै बेवहाय मोनसे स्टेट इउनिभार्सिटि लाबोनायनि सिमां दङ मोनसे मेडिकेल कलेज लाबोनायनि सिमां दङ आरो बेनिफ्राय श्रीरामपुरनिफ्राय माजबादसिम नेशनेल हाइवे बे बिटिसि एकर्डआव दंमोन आरो बेनिफ्राय जोंहा माजबादनिफ्राय हलंगिसिम बिटिआर एकर्डआव दंमोन बे मोननैखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ आं बेखौ बिराद नाजागोन मोनसेया जाहैबाय भैरबकुन्द जि पिकनिक स्पट बुंनो थाङोब्ला दैसानि सानजाया गासिबो माजबाद गोजा आं बेहायबो मोनसे अर्गेनाइज पिकनिक स्पट आरो मोनसे इक' टुरिजम डेभेलपमेन्ट बेवहाय माने हिउज नाम्बार्स मानसिफोरखौ मा होनगोन बेखौ सेल्फ इमप्लयमेन्ट बा इनकाम आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसन होनो थाखाय मोनसे पलिसि लादों आरो बेनिफ्राय बेयावनो थानाय किसु जोंनि ट्राइबेल गामिफोरखौ मडेल ट्राइबेल भिलेजसिम कनभार्ट खालामनो आं सिन्था खालामदों आरो बेनि अनगायैबो जोंनि समस्तियाव मोनसे बिराद मोजां हस्टेल थानांगौ आं बेखौ सिन्था खालामनानै रौता मडेलखौ आं बासिदों एबार रौता मडेलखौ आङो एकदम माने ओरैबायदि मोनसे मोजां रोखोमनि हस्टेल बानायगोन जाहाथे जोंनि गरिब दुखिया बेयावनो सिकित्सा मोननो हायो आरो अपारेशनसिम आरो मोनसेया जाहैबाय कलेजाबो मोनसे आं ओरैबायदि मोनसे मोजां कलेज बानायगोन आङो केबिआर डिग्री कलेजखौ आं सायख'दों आं बेहाय एखेबारे मोजां स्टेन्डार्डनि कलेज बानायनानै जोंनि गरिब दुखिया जाहाथे पिजिसिम फरायनो हायो नैबे बेबस्थाखौ लागोन आरो बेनि अनगायैबो दंबावो आं एबार आं निजायैनो किसुमान 10थासो गामि आं एबार डिक्लार होगोन इलेक्सन देरहाग्रोमोना बे जाहैबाय एमएलए मडेल भिलेज बे 10था मडेल भिलेजखौ आं एमएलएनि इनिसियेटिभजोंनो गासिबो डिपार्टमेन्टनिफ्राय माल्टि डिपार्टमेन्ट्सखौ लानानै मडेल भिलेज आङो सृष्टि खालामनो नाजागोन आरो बेखौनो आदर्श हिसाबै लानानै गुबुन गामिफोरखौबो बेजोंनो माने मा होनगोन थुलुंगा होगोन आरो सार बिटिसि गासै 15 एमएलए एलएसि दं बेनि गेजेराव नोंथांमोननो स्ट्रंगेस्ट होनना बुंनो दिनै माजबाद एलएसिआव नोंथांमोन बुंबाय थादों जे चरन बर' बिथाङानो दिनै एक्टिभ रल लाबाय थादों आरो बिथाङानो मोजाङै बे समस्तिखौ मोजां उन्नयन खालामलांबाय थादों बुंदों सार दानि ग्यारेन्टि होखाबाय सार एडभान्स स्ट्रंखौथ' आं मिथिला आं खिन्थु बिराद खामानि मावो आं सा साज्रां थांग्रा मानसि नङा एखेबारे माने थर' माने दिनै इलेक्सन गेलेनांगौ माने बयखौबो हांख्रायनांगौ बयनाबो भट बिनांगौ जेसेबां हायो बयनिसिमबो थांनानै आंनो भट बिनो गोसो जायो आरो खनसे नङा जाहाथे खननै खनथाम बिनो हायो नामा आं बेखौ गोसो होयो आरो जाहाथे रायजोजों आंहा जिखिनि आंनि माने भट बिनाय बे आंनि मोनसे दायित्व बे हिसाबै आं बेखौ मावफुंनो लुगैयो ओंखायनो जेरावबो हाबदों आरो थांनाय जि 6 मासाव आं जि खामानि मावो दासान्दि फिथा हागासिनो आं दिनै आं माजबाद बेसिडिसिआव 11ता आसननि रमाया जे फिथा काटि समाज